बर'लेण्ड महोत्सव बे जी बर'लेण्ड महोत्सव बा गेदेमा फोरबो बा गेदेमा खुंथाय फोरबो बर'लेण्ड गेदेमा खुंथाय फोरबोआव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिजिया फैदोंमोन मिटिंखौ बेखेवनो थाखाय फार्स्ट डे खालि बिथाङा बेखेवदोंमोन मैयानि तारिखआव बेवहाय बिथाङा माखासे बिबुंथि होदों बिनि सिगांनो प्रमोद बर' बिथां आसामनि राज्यपाल बिथांमोनाबो बिबुंथि लाखिदोंमोन प्रमोद बर' बिथाङा बिथांखौ माखासे बराय बिबुंथि लाखिदोंमोन बिथांनि फारसे आरो बेवहाय बिथाङा माखासे बीजेपी सरकारखौ बाख्नायदोंमोन आसाम सरकार सेन्ट्रेल सरकार आरो नरेन्द्र मदि बिथांखौ बाख्नायदोंमोन बेवहाय जोबनायथिं मोनसे बाथ्रा बुंदोंमोन प्रमोद बर' CEM BTR बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बे बाथ्राया ओरैबायदि BTR गोजोन गोरोबथाया जानानै थांबाय स्थायी मोनसे गोजोन फैबाय होनजायो आसामाव बेबादि बिथिङाव नाथाय सानैसो जोंनि NDFB बिदा फंबाय आदा फंबायमोना दाबो जेलाव दङ बेबायदि प्रमोद बर' बिथाङा बुंदोंमोन बेनि फिननायखौ नरेन्द्र मदि बिथाङा डाइरेक्ट होआखै नाथाय बिथाङा मोननैसो बाथ्रा बुंदों जोबनायथिं गावनि बिबुंथिनि जोबनायथिं मोननैसो बाथ्रा बुंदों बिथाङा बुंदों जे नोंथांमोना आंनि गोसोखौ देरहाबाय नोंथांमोना आंखौ देरहानानै लाबाय नोंथांमोननि समृद्धिनि थाखाय डेभेलपनि थाखाय आङो मैखोमै खामानि मावगोन गोख्रोङै खामानि मावगोन नोंथांमोननि सिमांखौ जाफुंनायाव साननाय हनायखौ जाफुंनायाव आं अरायबो गोख्रोङै मावलांनो नाजागोन बेबायदि मोनसे इंगित होदों बेबायदिनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ आइडिया खालामनो हायो मा नेक्स्ट BJP सरकारा NDFB बिथांमोननि जेंनाखौ फोजोबसिगोन रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन नेताफोर जायफोरा जेलाव दङ बिसोरखौ उदां खालामसिगोन नामा मा नरेन्द्र मदिजिनि जि इंगित बेबादिमोन नामा स' जियानो जाया मानो जोंनि बयनिख्रुइबो मुंदांखासिन बयजोंबो मोजां मोनजानाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मा इंगित होदों नोंथांमोना बिनि लेक्सारनिफ्राय खोनासंनानै ला बिनि उनाव जि रोनसोन्द्रि मोसानाय आरो बागुरुम्बा मोसानाय बेखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ नाथाय थेवब्लाबो बेखौ आं स्प्रेड खालामनो थाखाय जे बर'नि जि मोसानाय बिदि गासै बुहुमावनो मुंदांखा आरोबाव आंबो स्प्रेड खालामनो नाजाबावगोन स' बे भिडिअखौ आङो नरेन्द्र मदि बिथांनि सोर्सनिफ्राय लादों बेखौथ' गुबुन गुबुन निउसावबो नोंथांमोना नुदों स' रोनसोन्द्रि मोसानायखौ नोंथांमोना नुगोन बागुरुम्बा मोसानायखौ नुगोन बबेखानि बे मोसानाया जोबोर मोजां जागौमोन नाथाय बेवहाय जायगाया एसे मा खालामना होदों डिसअर्डार खालामनानै होदों नङाबाथ' जोबोर हाइफाइ मोसादों आरो बे मोसानायखौ गासै बुहुमावनो नुदों आरो नोंथांमोना गोसोआव लाखि आं गोग्गानानै लायो जोंनि बर'फोरनि जि बारदै सिख्ला मोसानायखौनो बुं बागुरुम्बा मोसानायखौनो बुं रोनसोन्द्रि मोसानायखौनो बुं दाहाल थुंग्रि मोसानायखौनो बुं बेबायदि जेसेबां दावस्रि देलाय मोसानायखौनो बुं बेबायदि गोबां रोखोमनि मोसानाय दङ बेबादि बुहुमाव माने folk dance पृथिबियावनो गैया होनना बुंगोन आरो इन्डियायावथ' गैखाया होनना बुंगोन नो डाउट जोबोर हाइफाइ डेन्स दङ मोसानाय मुसुरनाय दङ नाथाय बर'नि जि मोसानाय बे एक्जाक्ट मिथिंगाजों गोरोबनाय नोंथांमोना बयबो मिथिगौ स' बे मोसानायखौ नोंथांमोना नायनो दाबाव जानांगौ जायगाया जोबोर खम नाथाय थेवब्लाबो बे मोसानाया जोबोर हाइफाइ जादों आरो नरेन्द्र मदि बिथाङा बे मोसानायखौ गावनि इउटिउब चेनेलाव आपल'ड खालामनानै होदों स' नोंथांमोना नरेन्द्र मदिनि इउटिउब चेनेलाव थांनानै नायबाबो नुगोन बेखौ आरो गुबुन गुबुन निउस चेनेलाव थांबाबो नोंथांमोना नुगोन स' गासैबो नेसनेल मिडियानि चेनेलफोराव नोंथांमोना बे मोसानायखौ नुनो हागौ आरो माखासे बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि पर्टेलफोरावबो नोंथांमोना बेखौ नुगोन इन्डियानि गुबुन गुबुन पर्टेलफोरावबो बेखौ नुगोन स' बे मोसानाया बुंनो थाङोबा बुहुमदांखा जाबाय होननानै जों बुंनो हायो स' बर'नि मोसानाय रोनसोन्द्रि मोसानाय दाहाल थुंग्रि सिबनाय मोसानाय सत्रालि मोसानाय दावस्रि देलाय मोसानाय बेबायदि बागुरुम्बा मोसानाय बेखौथ' मिथियै रावबो गैया स' नोंथांमोना नायनानै लानो बिथांमोना माबायदि मोसादों आरो बेखौ नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो फ्रेन्ड्स नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामगोन नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना बेखौ साबस्क्राइब खालामनानै अल बेल आइकनखौ थुनो दाबाव थैंक यू मैं बोडो भूमि को सैकड़ों वर्ष पुरानी संस्कृति का समृद्ध बसेरा मानता हूं इस संस्कृति को बोडो संस्कारों को हमें निरंतर सशक्त करना है और साथियों एक बार फिर मैं आप सभी को बोडोलैंड फेस्टिवल की अनेक अनेक शुभकामनाएं देते हैं आप सभी यहाँ इतनी विशाल संख्या में आए आप सभी का
दिल्ली में मुझे भी स्वागत करने का अवसर मिला। मैं आपका हृदय से स्वागत करता हूं। और साथियों, आप सबने मेरे प्रति जो अपनापन रखा है, जो प्यार दिया है, आपकी आंखों में जो मैं सपने देखता हूं ना, बोडो के मेरे सभी भाई बहन, मुझ पे विश्वास करना। मैं आपकी आशा आकांक्षाओं को उस पे खरा उतरने के लिए मेहनत करने में कोई कमी नहीं रखूंगा। साथियों, और उसका सबसे बड़ा कारण यह है, आप लोगों ने मुझे जीत लिया है। और इसलिए मैं हमेशा हमेशा आपका हूं, आपके लिए हूं और आपके कारण हूं। मेरी बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत धन्यवाद। मेरे साथ पूरी ताकत से बोलिए, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। बहुत बहुत धन्यवाद। देवियों और सज्जनों, अब हम प्रस्तुत करेंगे बोडो पारंपरिक लोक नृत्य बागुरुम्बा एवं रणसंद्री। बागुरुम्बा जीवन का उत्सव है, खुशी और एकजुटता की युवा अभिव्यक्ति है। रणसंद्री, रण का अर्थ है रण और संद्री का अर्थ है योद्धा मानसिकता।